खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव तामुलपुर गान्धीबारि हाग्रा बिफाना होसो होसो डाम्पार गारि हमदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव आयेन बेरेखा अन्थाइ बाला रोगानाय जे सालान गैयै गारिखौ होसो होसो हमदों गान्धीबारि हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय जाय आयेन बेरेखायै अन्थाइ बाला रोगानाय गारि थामहिनबा बे समाव गंथाम डाम्पार गारिखौ हमदों हाग्रा बिफाना थारैनो मख'नांगोन जे बे समाव आयेन बेरेखायै रोगाबाय थानाय जे अन्थाइ बाला रोगाग्रा डाम्पार गारि बे डाम्पार गारिखौ गान्धीबारि हाग्रा बिफाना होसो होसो हमदों बे समाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव जाय समाव गोग्गो खुंथायखौ नोजोर बोनानै पुलिस बिफान आरो हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे समावनो जे तामुलपुर जिल्ला सिङाव थानाय गान्धीबारि हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय हाग्रा बिफाननि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जे गान्धीबारि हाग्रा खोन्दोनि मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन मानोना बे समाव बिथांमोना गंथाम गारि थामहिनबा आयेन बेरेखायै रोगाबाय थानाय जे सालान गैयै गंथाम डाम्पारखौ जब्द खालामदों हमदों होननानै फोरमायथिदों गान्धीबारि हाग्रा बिफाना आरो बिथांमोन फोरमायनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै थामहिनबा बे समाव अन्थाइ बाला रोगानाय जे बे डाम्पार गारिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों बे समाव AS 25 DC 44430 AS 25 DC 4430 AS 01 RC 4828 AS 01 RC 4828 आरो बेनि अनगायैबो गंसेबाव गारिया जादों 3207 बे गंथाम गारिखौ बे समाव गान्धीबारि हाग्रा बिफाना जब्द खालामदों गान्धीबारि हाग्रा बिफाना गोख्रों जादों आरो गारिफोरखौ बे समाव सिग्रोमनानै होसो होसो हमदों हाग्रा बिफाना थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रा बिफाना सांग्रांथि जादों आरो सांग्रांथि जानानै बे समाव आयेन बेरेखायै जाय सालान गैयै जे गारिफोर बे सालान गैयै गारिफोरखौ जब्द खालामनायखौ नुनो मोनो बे समाव नोंथांमोननो हाग्रा बिफाननि जे बिबानगिरिया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि गारिखনৰ চালান নাই ফাৰ্ষ্ট সেইটো নোহোৱাৰ কাৰণে আমি গাড়ীখন ৰখোৱা নাছিলে আমি খেদি ধৰিলোঁ ধৰি তাৰপিছত তেওঁলোকে চালানৰ কথা সুধিলোঁ তেওঁলোকে ক'লে চালান নাই বুলি ক'লে সেইকাৰণে আমি ইয়াতে ৰাখি থৈছোঁ এতিয়া আমি ৰেঞ্জলৈকে লৈ যাম এইটো অফেচ কৰা হ'ব এইটো এতিয়া বৰ্তমান দুখন ধৰা হৈছে যোৱাকালি এখন ধৰা হৈছিল ধৰাখন তাতে ৰাস্তাতে পৰি আছে এতিয়া তাৰমানে সেইটো স্পেয়াৰ চাকা লগাই পেলাই ৰেঞ্জলৈকে লৈ গৈ আছে আৰু এতিয়া বৰ্তমান দুখন আছে কিন্তু দুখন থাকিলে কি হ'ব ড্ৰাইভাৰ পলাইছে এতিয়া আমি ড্ৰাইভাৰ মেনেজ কৰি পেলাই এখনৰ চাবি পাইছোঁ ড্ৰাইভাৰ মেনেজ কৰি লৈ যাম কিন্তু এখনৰ চাবি পোৱা নাই আমি ৰখিব লাগিব উপায় নাই সেইটো